Angdini Chitrodosini উপলক্ষে গাবর্দি রতনপুর বিশ্রাই সদর পাড়াও Chitrodosini উপলক্ষে जोंनि पालखाय सिनि महाराज शारीरिकभावे बिनि शरीर असुस्थ दंबाय जों महाशिवरात्रिनि उपलक्षे तैनाय जों महाराजनि लुबैनाय बेरपारानि रतनपुरनि बासिन्दा बर राजानि मुङै मोमबाति सरि खामनाय बागै जों मोमबाति सावरायनाय राजानि मुङै रतनपुरि देवीनि बागै बागै सरि हामोय सिनि दुसकानि सामुनो गाहामके दामफायखानि सिनि जे मानथायरखौ माननो बागै रतनपुरि देवी खानि नानि खानि बाबा गणेश खानि आसनानि कइमै रतनपुर थावा राजानि मुङै मोमबाति सावनाय बिनि सरखारनि बागै काम खालामो खिचड़ी सारना बागै खिचड़ी संग दा सोरि लिरखा और कासला थाइसा टेकाइसा कासला दङ और कासला काइसा कासला थाइ खिचड़ी नायथंदि नरटेबो दिनैके शिवरात्रि दिननि पाइखाया माइरं सारमानि पियां रक कासल रक नायगिया ताबु आश्रमाव आइंग ए आश्रमाव म आइं फैसिं बर' माइ खायसानि बाराव नायदि फुङासि सिरि दंखा आश्रमाव Borok kerja, mas pun hari ini kurang nangan, sampai lihat ini, intinya sampai lagi, mia sampai lihat ini nih kita akan, sampai lihat, sama kisah sahui, mau sambung bewak makai bian.